गासैबो बड'लेण्ड हालामनि पर्टेल निउसनिसिम गिबियावनो गोजोननाय आरो खुलुमनायखौ बावहरग्रोनाय थाबाय। आरो नैबे जिथु भैरबकुन्द ब्लकनि सिङाव सफनगाव प्राइमारिखौ दिनै दाफुंदों। बे दाफुंनायावहाय उदालगुरि APPनि डिस्ट्रिक्ट कमिटिनिफ्राय जोंखौ बे प्राइमारिखौ दाफुंनो थाखाय बिथांमोना खावलायहरदोंमोन आरो खावलायनाय लेखायै जों गामि गामि रायजो राजाखौ जायबायदिखौ नांगौ बायदि बेफोरबायदिनिसिम जोङो थांनानै दिनै मोजाङै जों सावरायलायनानै रायजो राजाखौ जोङो हांख्रायदोंमोन आरो हांख्रायनाय लेखायै जोंनि जेसेबां गामि दरफानिफ्राय साफा सानै जोङो लिंदोंमोन बिनिख्रुइ बांसिन जोंखौ दिनै सापर्ट होनो थाखाय दिनैनि बे प्राइमारि दाफुंनायाव रायजो राजाफ्रा बाहागो लाफैदों। आरो रायजो राजानिसिम आंनि भैरबकुन्द हालामनि रायजो राजानिसिम आरो जोंनि भैरबकुन्द ब्लकनि सिङाव थानाय सफनगाव प्राइमारिनि रायजो राजानिसिम आंनि गोसो गोरबोनिफ्राय गोजोननाय आरो खुलुमनायखौ बावहरबाय। जबनि बाथ्रायाथ' गोजानाव, जबखौ जोङो हास्थायाखैमोनबो। जोंनि बर' हारिनि रायजो राजानि जि सिमांखौ लानानै दिनै NDFBआ सोमावसारदोंमोन। बे सिमां मिजिंफोरा दिनै बर' हारिनि गेजेराव मोगथां महर मोननायमोनब्ला जोंहा मोननाय मोनैजों बाथ्रा गैया, गोसोआ साबसिन गोजोननाय मोनगौमोन। जोंबो मोनसे समाव सिनियर जुनियरजों खोथा गैया, सिनियर जुनियरजोंसो NDFBआ थांबोदों आरो आफादा थांनानै थाबोदों। सोरबा रोंनाय रोङिजों खोथा गैया, आफादा रोंनाय गोरोंजों ज' जानानैसो दिनै थांनानै थाबोदों। थ' बेनि बेलायावहाय जोंबो सासे जुनियरब्लाबो जोंबो बै जेलाव थानाय परिस्थितिया माबायदि जों बेफोरखौ मोनदांबोजोब्बाय। जोंनि दुखु दाहा दिनैसिमबो जोंनि देहा मोदोम उन्दुयोब्ला जोङो आइदि होनना बुंनो गोनां जायो। हरफाथारला जोङो मोदोम सानानै मालाबा उन्दुनो गोनां जायो। थिग बिब्दिनो दिनै गोबां राजखान्थि हान्जाफोरा फोसावो जे इलेक्सन बोथोर फैयोब्ला आमुखखौ बख'गोन, रन्जन दैमारि सारखौ बख'गोन, लोगोसे गोबां बेजों लोगोसे थाफानाय जेलाव थानाय NDFBफोरखौ बख'गोन होनना बुङो। नाथाय जोङो दिनैसिमबो मोगथां महरखौ जोङो मोननो हायाखै। खिन्थु फैबाय थानाय समावहाय गोबां राजखान्थि हान्जाफ्रा रायजो राजानि गेजेराव फोसावहैनो हागौ जे जों खामानि मावगोन NDFBनि थाखाय, NDFBनि केस बर' हारिनि समयसानि थाखाय जों मावगोन। नाथाय रायजो राजाफ्रा बेयावहाय सांग्रां जानांगोन आरो लोगोसे फैबाय थानाय समावहाय गोख्रोंहै जाय बिथांमोना नोंथांमोननि गेजेराव फोसावहैगोन, नोंथांमोना सोंलु खालामनांगोन। आरो दिनै जोबथेसालियाव थानाय जाय बिथांमोन रन्जन दैमारि सारजों लोगोसे गोबां दङ, थ' बिथांमोनखौ उदां खालामनोब्ला जोङो जोंनि थाखाय बर' हारिनि थाखाय इसेबां बर' हारिखौ मोजां मोनोब्ला रन्जन दैमारिया, जोङो बर' हारिनि रायजो राजा जानानै बर' हारिनि सासे राजाखौ जोङो बा बिर जोहोलावखौ जोङो दिनै बिथांखौ उदां खालामनो थाखाय जोङो गोसो गाबखांनो हागोन ना हाया? दिनै मोनसे समाव BTR सुक्ति जानायनि उनावहाय सोरबा जोंनि गोबां बर'फोरनि आफादफोरनि खावलायनायखौबो बर' रायजो राजाया लाबायब्ला, सोरबा एबसु, सोरबा गोबां आफाद, बेफोरबायदि गोबां जोंनि गेजेराव आफादफोर दङ, बिथांमोननि खावलायनायखौबो जुदि रायजो राजाया गनायबायब्ला NDFBनि हांख्रायनायखौबो नैबे बारावहाय बर' रायजो राजाफ्रा गनायनानै लागोन होननानै जोङो आसा फारिदों। जोबथा बर' हारिनि बे मोनसे थानो गोनां थामोनथाफोरखौ हमथानायनि सिमां होननानै आं सानो आरो। नंगौ, थारैनो बर' रायजो राजाफ्रा खौसे जानानै हेफाजाब आरो मदद खालामोब्ला आरो जोंनि माखासे बर' मेजरिटि भटखौ लानानै जोंनि APP अल्टारनेटिभ पार्टि अफ बड'लेण्डआ दिनै जाफुंसारखौ जानो हागोन जों मिजिंथिदों। बे पार्टिखौ दानायनि रिजोनानो दिनै जोङो गोलाव सम संग्राम खालामबोबाय। NDFBआ 34 बोसोर। दिनै गोबां बर' हालामावहाय राजखान्थि हान्जाफोर दङ। थ' बिथांमोना गावसोरनि आइडिय'लजि, गावसोरनि थांखि बिथांखि बायदियै बिथांमोना जेब्लायबो गावसोरनि गोहोखौ लानानै गावसोरनि उदां मोनथाय बायदियै बिथांमोना दैदेनलांखागोनखा। आरो जोंनि NDFBफोरनि गोथाङैनो गोथै जानानै थानायफोरनि थाखाय बिथांमोना जों गाबगोनखौ नुवासै। बेनिखायनो जोङो दिनै सोरखौबा सापर्ट खालामदोंमोनब्लाबो दिनै जोंनि न' आरो बिथा होननानै जोङो APP एबा अल्टारनेटिभ पार्टि अफ बड'लेण्डखौ जोङो दिनै सापर्ट खालामनो ओंखारबोबाय। जोंहा जेबो सिमां गैयामोन आरो गासैबो बे दैदेनगिरिफोरनि दैदेननायनि सायाव। आरो जोंबो फोथायो जाय दैदेनगिरिया गोख्रोङै जोंनि समायसानि बागै आरो जोंनि एक्स NDFBफोरनि बागै बर' हारिनि थामोनथानि थाखाय, बर' हारिनि थांना थालांनायनि जि सिमां, जा सिमांखौ लानानै, जि जौगाथायखौ लानानै जाय पार्टिया, जाय दैदेनगिरिया मोजां मावलांगौमोन,
बे पार्टिखौ बा बे दैदेनगिरिखौ जों सापर्ट खालामलांगोन अराय सम होनना जोंहा गोसो सिङाव अनसायनाय एबा जोंहा थांखि बिथांखिफोर दङमोन। नाथाय दिनै गासिबो फेलें, जोंहा फोथायनाय गैलिया। बेनिखायनो APP जि एक्स NDP इउनाइटेड फ्रन्टनिफ्राय दिनै दाजाबाय, बेखौ जोङो गोख्रोङै गोसो गोरबोजों जों दिनै सापर्ट खालामबाय। फिउचार प्लानाथ' जोंहा APP हिसाबै बर' हारिनि सेथियावनो जौगाथाय आरो बर' हारिनि थानो गोनां गासैबो पावार फांसन आरो गासैबो जोंनि बर' हारिनि जाफुंसारलांनो गोनां सिमां मिजिंफोरखौ लासैयैब्लाबो दिनै एसे गाबोन एसेब्लाबो बर' हारिनि समायसा जा जेंनाफोरखौ बोस्रांलांनायाव अरायसम बे APP हानजाया बर' जाथिनि थाखाय खामानि मावलांगोन आरो बर' रायजो राजाफ्रा अनसायगोन होननानै जों मिजिंथिदों। आरो इयुननि समावहाय गासैबो जोंनि APP आरो जोंनि APP-खौहाय गासैबो सापर्ट खालामफैगोन आरो गासैबो लाइमोन आरो सेंग्रा सिख्ला गासैबो जेन बिबान लानानै गावनि न'खर होननानै गासैबो ओंखारबोनानै खामानि मावलायो, आं बेखौ मिजिंथिदों। आरो जोंबो गोख्रोङै सापर्ट खालामलांगोन। जोंहा मोनजानाय मोननायजों जोंहा सिमां गैलिया, खारन जोंहा थांना थालांनायनि मोन्थाय, इयुन जोलैया जेन बर' होननानै जोंहा गाबज्रिलांनो हायो,